आदै जों नोंसोरनि न'खराव जौ गोरान नागिरनानै फैदों जौ गोरान दंमोन आदै जोंनि न'खराव जौ गोरान थायाब्लालाय सोरनि न'खरावथ' जौ गोरान थानो नाथाय मोनसे बाथ्रा जाबाय नङा जोंनि गामियाव बै मुस्लिम सेंग्राफोरनो जौ फाननायखौ बन्द' खालामदों ओंखायनो दिनैनिफ्राय नोंसोरो जौ गोरान लोंनो दाफैसै दै रथ' आं लानानै फैनि जों जौ गोरान लोंदोंमोनब्लाबो दिनैसिम रावखौबो गाज्रि राव बाहायमोन जोंखौ मानो गाज्रि नै लादो बे बथलसेल'सै लादो आरो थांदो बबेबा दंफां सायासो जिरायनानै गलानिफ्राय नास्ता लानानै लोंहैदो आदै जों नोंसोरनि मा खहा खालामदों रां होदों जौ लोंदों नङा बाथ्राया जाबाय दिनै 2 सान जाबाय बै बागबारि गामिनि मुस्लिम सेंग्राफ्रा जयपुर नोगोराव जौ लोंनो थाङै सानै बर' सिख्लाखौ लाना खारबाय अ बिदिसो होनबा बाथ्राया बेनो Apa? Aku nih kok Dini ini aku tuh sana kagak. Mana nih? Dini gue nih sopan kagak. थांदो दे Tapi dia apa? नोंसोर थांदो जागोन दे ओइ राङा नङा नायनो बावनासो दंमोन र' आदै लादो आदै दे रांखौथ' मोनबाय दानिया नोंसोर थांदो जागोन दे दिनैनिफ्राय जौ लोंनो जाफैसै दै